बे बाराव फैबाय थानाय जोंनि लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिपिएफ हान्जानि बिसाथि बिथां खाम्फा बरगयारी बिथाङानो देरहासार जागोन बियो फाइनाल रोखाखा। हारिनि जातिनि सार्थ खालामाबालासिनो राजनितिनि कुनु सार्थ गैयाबालासिनो गावबा गावनि उदैखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना दिनै साफा सानै नेताया बिपिएफनिफ्राय गुबुन दलाव थांदों। नाथाय बेनि अनगायैबो बिथांमोना साफा सानै थांनायनि उनाव हाजार हाजारजन गुबुन कर्मीफोरा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा जिएसपिनियानो जा बिथांमोना फिन जोंनो बिपिएफ हान्जायाव गोबाङानो जगदान जादों। बिटिआर एकर्डनिख्रुइ बिटिसि एकर्डआ बुहुत गोजौआव जिहेतु भारतनि संबिजिराव सोसनजानाय मोनसे एकर्ड आरो बिटिआर एकर्डआ भारतनि संबिजिराव सोसनजानाय मोनसे एकर्ड नङा। दा बेनिखायनो जों सानो दिनैनि दिनाव जों बिटिआर एकर्डनिख्रुइ बिटिसि एकर्डखौ जोङो बांसिन बेसेन गोसा आरो मैल'बानसिन होननानै जों सानो। दा बेनिखायनो जोङो बिपिएफनि माखासे दैदेनगिरि आरो नेताफोरा दिनैनि दिनाव जों बिटिसि एकर्डखौ बांसिन फालिनानै मोजां मोनो आरो बिटिआर एकर्डखौ जोङो मोजां मोना। इउपिपिएल हान्जाया बिसायख'थि समाव मबे दफा बायदियै मावफुंजाखो होननानै नोंथांमोना सानो? आंनि हिसाबैथ' दिनैनि दिनाव जिखिनि इउपिपिएल जिखिनि सरकार बे इउपिपिएल सरकारा रायजोनि नोजोराव जेसेबां खामानि मावनांगौ बा रायजोनि जिखिनि खामानि बिथांमोना खोथा होदोंमोन दिनैनि दिनाव आंनि नोजोराव बिथांमोना मोनसेबो आसलते रायजोनि खोथा होनाय जिखिनि एकर्ड बे बाथ्राखौ बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै। मानाव गेदेर बिथां रन्जन दैमारि आरो बिथांजों जिखिनि ग्रुप दङ बे ग्रुपफोरा दिनै जाबन जीवन कारादन्ड जानानै जिउ जोबजासिम कारादन्ड जानानै दिनै दङ। दा बिथांमोनखौ बहननायनि मोनसे लामा बे लामाया दिनै गोथेनानै थाबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों। बिटिआर एकर्ड मोनखांनायनि उनाव जों खहा जाबाय। जोंनि जेरै हमनानै बुङोबा जोंनि हारिनि जिखिनि सिमां जोहोलावफोरनि जिखिनि सिमां मुंख्लंफोरनि जिखिनि सिमां जे आलादा रायजो बड'लेण्डनि जिखिनि सिमां बे सिमाङा दिनै जि आन्दलन बे आन्दलना दिनै स्तब्ध जानानै थाबाय। दिनै बिटिआर मोनखांनायनि उनाव जोंनि जिखिनि बिटिसिआव थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ सिएसबिनि थ्रुयै जोंना माने जोंनि जिखिनि बेकार जेंनाफोर दङ बे बेकार जेंनाफोरखौ समाधान खालामनो जोंनि सुबुंफोरखौ माने दिनै साख्रियाव होनो हानाय जिखिनि गोहो बे गोहोखौ जोङो खोमानानै लानांदों। फेरेंगा बा रन्जित बसुमतारी बिथाङा एआइएम बिथाङा दिनै गोबां हानि पाट्टा होबाय होननानै बिथाङा खखना होदों। दाखालिसो जोंनि सालबारि समस्तिनि बेन्दोङावनो थानाय खालमाटि रिभिनिउ भिलेज बे अन्थाइबारि गामियाव गोबां सुबुंफोरनो हानि पाट्टा होदों होननानै बिथांमोना माने कागज होलांदों। नाथाय रियेलि कागजफोरा सैथोमारना हा पाट्टा होनाय जि कागज बे कागजआ सैथोमारना बे मोनसे प्रश्न जादों। बे समाव आं दंफैयो सालबारियाव सालबारिनि सासे गोख्रों मावथि बिपिएफनि बिथाङानो जाबाय सालबारि ब्लकनि बिपिएफनि आफादगिरि बिथांजों जों दान्दिसे मोगा मोगि लानो थाखाय दिनैहाय बे समाव खुलुमबाय। बड'सा खौरां बिजों नायगिरि गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। फैबाय थानाय जिखिनि बैसागो दमांसि बे बैसागो दमांसिनि गासैनिबो आंनि गाहाम हामलायनायखौ सिगांग्रो बावहरग्रोबाय। गिबियावनो जों मोनसे राजनितिक आयदानि बागै गुवारै जों सावरायगोन। आथिखालावथ' गोबाङानो इउपिपिएल आरो बिपिएफ जोङो जगदान जानायखौ नुगासिनो दं। लोगोसे दिनैहाय बिपिएफ दोलोनिफ्राय माबायदिहाय नोंथांमोना लकसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जादों? जोंथ' फैबाय थानाय जिखिनि लकसभा बिसायख'थि बे लकसभा बिसायख'थिनि थाखाय जों जोबोर साखाफारा। सोरबाफोर लिडारा साफा सानै लिडारा गावबा गावनि उदैनि थांखिजों गावबा गावनि उदैखौ नोजोर बोनानै हारिनि जातिनि सार्थ खालामाबालासिनो राजनितिनि कुनु सार्थ गैयाबालासिनो गावबा गावनि उदैखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोना दिनै साफा सानै नेताया बिपिएफनिफ्राय गुबुन दलाव थांदों। नाथाय बेनि अनगायैबो बिथांमोना साफा सानै थांनायनि उनाव हाजार हाजारजन गुबुन कर्मीफोरा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा जिएसपिनियानो जा बिथांमोना फिन जोंनो बिपिएफ हान्जायाव गोबाङानो जगदान जादों। दा बेनिखायनो जोङो बुहुत साखाफारा
जों माने 100% जों आखाबादि बे बाराव फैबाय थानाय जिखिनि लकसभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिपिएफ हानजानि बिसाथि बिथां खाम्फा बरगयारि बिथाङानो देरहासार जागोन बियो फाइनाल रोखाखा बेखौ जोङो माने खुनु सन्देह जानो गोनां बाथ्रा गैया बियो फाइनाल देरहागोन नोंथांमोना बिथांगिरि जानानै नोंथांमोना माबायदिहाय साखाफारा जागासिनो दं जोंथ' साखाफारा होननानै बुङोब्ला जोङो बिपिएफ हानजानि जानानै जोंनि जिखिनि मावनो गोनां खामानि रायजोजों लोगोसे जिखिनि मेल मिटिं रायजोनि गेजेराव जिखिनि जेंनाफोर दं बेखौ सावरायलायगासिनो दं जोंनि सालबारि बियाबनि बेन्दोङाव थानाय गोबां जिखिनि इन्टेलेक्सुयेलफोर दङ बे इन्टेलेक्सुयेलफोरजों जों ज' जाजाय सावरायदों बिथांमोना जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो फैबाय थानाय समाव जे बिटिसि बाखि जिखिनि रायजोफोर दङ बा क'क्राझार लकसभा समस्तिनि बाखि जिखिनि रायजोफोर दङ बिथांमोना दिनै मोनसे खोथा होदों दिनैनि दिनाव जों बिटिसिआव जुदि बिटिसिखौ जुदि फोथांना लाखिनांगौबा बर' हारिखौ फोथांना लाखिनो गोनांबा बा बिटिसिनि जिखिनि बाखिन्दाफोर दङ बेखौ फोथांना लाखिनो गोनांबा दिनै बिपिएफ हानजानि अनगायै गुबुन हानजाया कुनु दिन फोथांना लाखिनो हाया बेखिनि खोथाखौ बुंदो दा बेनिखायनो रायजोफोरनिफ्राय जों गोबां समर्थन मोनदों गोबां हेफाजाब होदों गोबां जोंनो रिहा परामर्ख होदों दा बेनिखायनो जों सानो फैबाय थानाय जिखिनि लकसभा इलेक्सनाव जोंनो बांसिन समर्थन होगोन होननानै जों आसाबादि MCLA जायबायदि गोख्रों बिपिएफनि सासे जय मुसाहारि बिथाङाथ' इउपिपिएल दोलोआव जुगदान जाबाय बिपिएफ दोलोनिफ्राय माबाफोर खहा जागोन नामा जोंनि हानजानि सासे MCLA बिथां जय मुसाहारि बिथाङा नै दाखालिसो इउपिपिएल हानजायाव बिथाङा जगदान जाहैदो बिपिएफ हानजाखौ नागारनानै बिपिएफ हानजाखौ बिथाङा नागारखांनायनि उनाव बिपिएफ हानजाया जेसेबां खहा जानांगौमोन बिदि खहा जानायखौ जों नुवाखै मानो होनबा बिथाङा MCLA हिसाबैल' थांदो दिनै खिन्थु गुबुन जोंनि जिखिनि कर्मिफोर दं बेखौ साफा सानै लांदोंबाबो गोबां लांनो हायाखै आरो बिथाङा बिपिएफ हानजानि जिखिनि MCLA हिसाबै जों बेखौ बुङो बिथाङा सासे एक्सिडेन्टेल MCLAसो बिपिएफ हानजानि मानो होननानै बुंबा बिथाङा MCLA जानानै जेसेबां जोंनि बिपिएफ हानजानि खामानि मावनांगौमोन बा 22 नं सालबारि समस्तिनि रायजो राजाफोरनि जेसेबां समस्याखौ समाधान खालामनानै होनांगौमोन बा खामानि मावनांगौमोन बे खामानिखौ बिथाङा दिनै मोनसेबो खामानि मावनानै होनो हायाखै बरन्स 3.5 बोसोर जे MCLA जानानै थाबाय बे MCLA जानानै थानाय समाव बिथाङा गावनि पुजियाव फैनाय जिखिनि रां बे रांखौबो जोंनि हानजायानो जा बा रायजो राजाफोरनो बिथांखौ होनायखौ जों नुनो मोनाखै सोरनो होदों सोरनो मादों जों बेखौ नुवा बिथाङा सोरबा सासे थिकादारखौ लानानै खामानिखौ मावनाय नुदों आरो खामानिखौ मावनायनि बिजोंजोंनो बिथाङा थिकादारनिफ्राय गाव एसे पारसेन्ट लानानै गावनो माने गावनि उदैखौल' फिसिनायखौ जों नुदों दा बिदि MCLA जोंनि गेजेराव थानायनिख्रुइ थायैया साबसिन आरो बिथांखौ जोंनि हाग्रामा महिलारि सार बिथाङा स्पष्टबादि मोनसे खोथाखौ बुंदों बिथाङा माखासे जिहेतु रायजोनि जिखिनि अभिजुग दङ बे अभिजुगफोरखौ थाबैनो जुदि सुस्रांनानै होआबा बा सुस्रांनानै लायाबा बिपिएफ हानजायाव थानाङा होननानै थोंजोङै बेखौ डाइरेक्सन होनाय जादों बा बुंखानाय जादों दा बेखौ लानानै बिथाङा जिहेतु मावफुंनो हायाखै रायजोनि जिखिनि समस्याफोर बा रायजोनि जिखिनि जेंना रायजोफोरा जिखिनि अभिजुग होदों बिथांनि सायाव बे अभिजुगफोरखौ जिहेतु बिथाङा सुफुंनानै होनो हायासै बा गावनि जिखिनि जेरै रांनि दाहारानो जा बबेबा मोनसे हानि केसानो जा बेफोरखौ जुदि बिथाङा सुफुंनानै लानो हायाखै दा बेनिखायनो बिथाङा सारनि जिखिनि खोथा बुंनाय बा सारा जिखिनि बाथ्रा बुंहरदो बा सारा जिखिनि बिपिएफ हानजानि जिखिनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा जिहेतु रायजोनि जिखिनि अभाब अभिजुग थाबैनो सलुसन खालामना होनांगौ होनना बुंनायाव बिथाङा जिहेतु सलुसन खालामना होनो हायाखै दा बेनिखायनो बिथाङा गावनो निजेनो सारेन्डार जानानै आसलथे बिपिएफ हानजानिफ्राय नागारनानै इउपिपिएल दोलोआव थांदो जों सानो बिथाङा इउपिपिएल हानजायाव थांनायनि उनाव खुनु दिन जोंनि बिपिएफ हानजाया जेबो खहा जाया किन्सितबो खहा जाया बेयो स्पष्ट खोथा जों बिटिसिनिफ्राय जों बिटिआर मोनबाय दिनै बिटिसिनिफ्राय बिटिआर मोनखांनायनि उनाव जों बिटिसिनि जिखिनि गोहो बे गोहोखौ जोङो खोमा लानानै लानाय रखम जादों बिटिसिआ मोनसे 6 सिडिउलनि आन्डाराव मोनसे दाजानाय भारतनि संबिजिरनि 6 सिडिउलाव दाजानाय मोनसे थोरफोआव दाजानाय मोनसे बिटिसि नाथाय बिटिआरआ दिनै माने भारतनि संबिजिरनि आन्डाराव जेबो टाच खालामजानाय मोनसे बिटिआरआ काउन्सिल नङा आरोबाव लोगोसे जोंनि जिखिनि दानि दिनाव प्रमद बर'आ जेरै दुर्निति आरो भ्रष्टाचारनि एगेन्स्टआव जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकारा जेसेबां रायजोफोरनिफ्राय दुर्निति भ्रष्टाचारनि खामानि कारापसननि खामानि मावदो माखासे चेयारमेनफोरा PMAY न' मोननायनिफ्राय जिखिनि लाख रां थाखा खांदो जे बिनि हेंथायै जोङो भट होनांगोन जोंनि जिखिनि मोनथाय जिखिनि मोनफुंनांगौ जिखिनि खामानिफोर बे खामानिनि थाखाय जों भट होनांगोन समान मोनथाय समान जौगानायनि थाखाय जोङो जोंनि जिखिनि भटखौ गावबा गावनि भटखौ होनांगोन 10 बोसोर जोंनि बर' हारिनिफ्राय जि गोमाजानाय जि लकसभा बियाब बे लकसभा बियाबाव जोंनि हारिनि एन्टि
अना बर' सुबुं हिसाबै बिथां हिरा सर'निया 10 बोसोर दिनै लकसभायाव देरहालांबाय जोंनि जेसेबां हारिनि जेंनाफोर दं जेसेबां समस्याफोर दं बे समस्याखौ दिनै दिल्लीनि पार्लियामेन्टआव बुंग्रा जोंनि सासेबो सुबुं गैया दा बेनिखायनो 10 बोसोर जिहेतु गोमाजानाय जिखिनि लकसभा बियाब बे बियाबखौ जों फिन आरोबाव जोंनि आखायाव जिहेतु आखाइ मुथायाव लाबोफिननांगोन दा बेनि थाखाय जोङो भटखौ होनांगोन थांनाय जों बिटिआर मोनखांनायनि उनाव जोंनि जायफोर दावहारु बिथांमोना दिनैबो माखासे सुबुंफोरा दिनै जेलाव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बे जोबनानै दोनजानाय सुबुंफोरखौ जोङो दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसाव जों दाबि खालामनानै बिथांखौ बहननानै लाबोनायनि थाखाय जों सिन्था खालामनानै जोङो खामानि मावनांगोन दा बेनिखायनो बेनि थाखाय जोंनि जिखिनि रायजोफोर बे रायजोफोरा जोंनि जिखिनि अभाब अभिजित दं जोंनि बिटिसिआव जेसेबां मावनो गोनां खामानि दं जोंनि जिखिनि बिटिसिनि 6 सिडिउलखौ रैखाथि होनो थाखाय जोङो बेबाराव जोंनि रायजो राजाफोरा जोंनि बिपिएफनो भट होनांगोन होननानै आङो गुरै खावलायनाय थाबाय दिनैहाय बिटिआर एकर्ड जाबाय हारिया एबा रायजो राजाफोरा मा मुलाम्फा जागोन आंनि हिसाबै बिटिआर एकर्ड मोनखांनायनि उनाव जोंनि हारिया जेबो मुलाम्फा जादों होननानै आङो सानाखै बरन्स बेहाय जों खहासो जादों होननानै बुङो जेरै 1 नाम्बार खहा होननानै बुंबा जोंनि बिटिसिनिफ्राय जों बिटिआर मोनबाय बिटिसिनिफ्राय बिटिआर मोनखांनायनि उनाव दिनै जोंना लकसभा समस्तिया डिलिमिटेसन जाबाय जेराव 6 सिडिउलनि आन्डारावनो जोंनि बिटिसिआव मोननै समस्ति जानांगौमोन नाथाय 6 सिडिउल आरो नन 6 सिडिउल मोननैजों दाजाबनानै दिनै दरं उदालगुरि मोनसे समस्ति जाबाय जेराव जोंनि 6 सिडिउला भायलेट जाबाय दिनै बिटिआर मोनखांनायनि उनाव जोंनि जिखिनि बिटिसिआव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ सिएसबिनि थ्रुयै जोंना माने जोंनि जिखिनि बेकार जेंनाफोर दङ बे बेकार जेंनाफोरखौ समाधान खालामनो जोंनि सुबुंफोरखौ माने दिनै साख्रियाव होनो हानाय जिखिनि गोहो बे गोहोखौ जोङो खोमानानै लानांदों दिनै हमना ला जोंनि गेजेराव 16टा जिखिनि डिपार्टमेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ जोंनि बिटिसिनि सिएम बिथां प्रमद बर' बिथाङा पुनरबार बिथाङा गाव सलायनो हायैनि थाखाय जेबो जोंनिनो बेन्दोङाव थानाय बिटिसिनि जिखिनि डिपुटि कमिशनार बा डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांमोननो नायफिननो थाखाय 16टा डिपार्टमेन्टखौ बिथाङा लिरनानै हरनाय जादोंमोन आरो गोहोखौ बिथांमोना मा खालामना हरनाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टनो फोथायनाय जादोंमोन इनडाइरेक्टयै आरोबाव लोगोसे जिखिनि फिसा फिसौ जिखिनि खामानिफोर दङ बे फिसा फिसौ जौगालुनि जिखिनि खामानिफोरा दिनै मा जाबाय दिनै स्तब्ध जाबाय दिनै बर'फोरनि जोहोलाव जिखिनि एनडिपि गायसनगिरि एनडिपि मानाव गेदेर बिथां रन्जन दैमारि आरो बिथांजों जिखिनि ग्रुप दङ बे ग्रुपफोरा दिनै जाबन जीबन कारादन्द जानानै जिउ जोबजासिम कारादन्द जानानै दिनै दङ दा बिथांमोनखौ बहननायनि मोनसे लामा बे लामाया दिनै गोथेनानै थाबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों आं सानो बेनि गेजेरजों अजस्त्र बुंस'हायै सानस'हायै जोंनि माखासे बिटिआर एकर्ड मोनखांनायनि उनाव जों खहा जाबाय जोंनि जेरै हमनानै बुङोबा जोंनि हारिनि जिखिनि सिमां जोहोलावफोरनि जिखिनि सिमां मुंख्लंफोरनि जिखिनि सिमां जे आलादा रायजो बड'लेण्डनि जिखिनि सिमां बे सिमाङा दिनै जि आन्दलन बे आन्दलना दिनै स्तब्ध जानानै थाबाय दा बे हारिनि माखासे जोंनि खहा होननानै जों सानो दा बेनिखायनो बिटिसिनिफ्राय बिटिआर मोनखांनायनि उनाव माखासे खहा जादों होननानै जों बेखिनिखौ साननो हायो आरो बिपिएफनि माखासे हान्जा बा दैदेनगिरिफोरा बिटिआर एकर्डखौ मानि थाखाय गोब्राब मोनो दिनै बिटिसि एकर्डनिख्रुइ जिखिनि बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डखौ जों मानिनो थाखाय मानो तान मोनो होननानै बुंबा जों थोंजोङैनो मोनसे खोथाखौ बुंनांगोन दिनै बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड दिनै कम्पारिबल बा माने रुजुजाया मोननैजों मोनसे रुजुजाया दिनै जों बुंनानै थाङोबा जेरै हमना ला बिटिसि एकर्ड होननानै बुंबा बिटिसि एकर्डआ भारतनि संबिजिरनि 6थि सिडिउलाव सोसनजानाय मोनसे एकर्ड नाथाय बिटिआर एकर्डआ दिनै भारतनि संबिजिरनि मोनसेबो सिडिउलाव थिसनजानाय मोनसे एकर्ड नङा जोंनि बिटिसि एकर्डआव बिटिसिनि जिखिनि चिफ आरो डिपुटि चिफआ आसामनि केबिनेटनि समान मर्यादा होजायोमोन नाथाय बिटिआर एकर्डआव दिनैनि दिनाव सिएम बिथाङाल' दिनै मादो केबिनेटनि मर्यादा होजायो आरोबाव लोगोसे जिखिनि इएमफोर दं बिटिसि एकर्डआव जायफोरा इएमफोर दंमोन बे इएमफोरा मोनसे समाव रायजिक मिनिस्टारजों समान मर्यादामोन नाथाय बिटिआर एकर्डनि जिखिनि इएमफोरखौ जों दिनै नुदों मोनसेबो भेलु गैया आरोबाव लोगोसे जिखिनि एमसिएलएफोर दङ बिटिसि एकर्डनि गेजेरजों जिखिनि एमसिएलएफोर मोनदों बे एमसिएलएफोरा दिनै एमएलएजों समान पावारमोन नाथाय बिटिआर एकर्डनि जिखिनि एमसिएलएफोर दं दिनै जेबो भेलुआनो गैया फारसेथिं एडमिनिस्ट्रेटिभ लाइनखौ जों जुदि नायोब्ला एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव जों थोंजोङै नुबाय दिनैनि दिनाव बिटिसि एकर्डनि गेजेरजों जोङो मोनसे
जोंनि जे प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों सासे आइएस अफिसारनि रेंक समान मोनसे रेंकनि सासे जों आइएस अफिसारनि मोनसे प्रिन्सिपाल सेक्रेटारि मोनसे अफिस मोनदो नाथाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों मा मोनदो चिफ एग्जिकिउटिभ अफिसार मोनसे जोङो मोनसे रेंकनि माने सेक्रेटारि लेभेलाव जों मोनदो दिनै नोंथांमोना नाय दिनै जोङो बिथांमोना लाबोनाय जिखिनि सिइअ चिफ एग्जिकिउटिभ अफिसार बे चिफ एग्जिकिउटिभ अफिसारनि सायावसो थायो डिपुटि कमिशनार बा डिस्ट्रिक्ट कमिशनारनि सायाव थायो जोंना सेक्रेटारिनि सायावसो थायो जोंना कमिशनारनि सायावसो थायो जोंना प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सायाव थायो एडिशनेल चिफ सेक्रेटारि आरो बिनि गोजौआव थायो जोंना चिफ सेक्रेटारि दाना होमबा नोंथांमोना नाय दिनैनि दिनाव जोंनि जिखिनि बिटिसि लाबोनाय बे बिटिसि लाबोनाया बिटिआर एकर्डनि चिफ एग्जिकिउटिभ अफिसार आरो बिटिसि एकर्डनि जि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बे प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनब्रै थाखो गोजौआव दङ दा बेनिखायनो जों सानो बिटिआर एकर्डनिख्रुइ बिटिसि एकर्डआ बुहुत गोजौआव जिहेतु भारतनि संबिजिराव सोसनजानाय मोनसे एकर्ड आरो बिटिआर एकर्डआ भारतनि संबिजिराव सोसनजानाय मोनसे एकर्ड नङा दा बेनिखायनो जों सानो दिनैनि दिनाव जों बिटिआर एकर्डनिख्रुइ बिटिसि एकर्डखौ जोङो बांसिन बेसेन गोसा आरो मैल'बानसिन होननानै जों सानो दा बेनिखायनो जोङो बिपिएफनि माखासे दैदेनगिरि आरो नेताफोरा दिनैनि दिनाव जों बिटिसि एकर्डखौ बांसिन फालिनानै मोजां मोनो आरो बिटिआर एकर्डखौ जोङो मोजां मोना बिनि कारना बेनो आरो इउपिपिएल हान्जाया बिसायख'थि समाव मबे दफा बायदियै मावफुंजाखो होननानै नोंथांमोना सानो आंनि हिसाबैथ' दिनैनि दिनाव जिखिनि इउपिपिएल जिखिनि सरकार बे इउपिपिएल सरकारा रायजोनि नोजोराव जेसेबां खामानि मावनांगौ बा रायजोनि जिखिनि खामानि बिथांमोना खोथा होदोंमोन दिनैनि दिनाव आंनि नोजोराव बिथांमोना मोनसेबो आसलथे रायजोनि खोथा होनाय जिखिनि एकर्ड बे बाथ्राखौ बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै आं गिबियावनो बिटिआर एकर्डनि खोथाखौनो सिगांग्रो बुंग्रोगोन जे बिटिआर एकर्डनि बाथ्राखौ जुदि जोङो थोंजोङै बुंनो थाङोब्ला जों बबे मोनसे पइन्टखौ जोङो मावफुंजोबनो हायाखै होननानै जुदि बुङोब्ला नोंथांखौ आं थोंजोङै बुंगोन जेरै बिटिआर एकर्डनि क्ल'ज 4नि 4.1 जे 4.1आव जे 90 डेजनि गेजेरावनो बिटिसिनि जिखिनि लेजिस्लेटिभ एग्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ आरो फाइनान्सियेल पावार बे पावारखौ थाबैनो मावफुंनायनि मोनसे सिन्था खालामनानै दिनै खामानि मावनांगौमोन जोंनि हमना ला बिटिआर एकर्डनि गेजेरजों आरोबाव लेन्ड राइट्सनि खोथा जुदि बुङोबा जोङो 7.7आव दं इस्यु रिलेटिं टु लेन्ड राइट्स बे लेन्ड राइट्सनि जुदि खोथा बुंबा हा हुनि जे रैखाथिनि जुदि बाथ्रा बुंबा 7.1आव जों नुदोंमोन मा जे बिटिसिनि बायजोआव जायफोर बर' सुबुंफोर दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव जायफोर बर' सुबुंफोर दङ बे बर' सुबुंफोरनि थाखाय स्पेसियेल गोहो लाबोनानै स्पेसियेल लेजिस्लेसन पावार लाबोनानै बर'फोरखौ रैखना बेरखाना होगोन होननानै बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना बेखौ लिरनानै लाबोदोंमोन नाथाय जोङो दुखु गोनां बाथ्रा नै बावैसो सिगां जे बेसेबांबा गोजां बोथोर समाव गुवाहाटि बायसा मोनसे नोगोरमायाव बेसेबांबा जुग जुग अखा हाबाय थानाय समावनो जाय एकर्डआव जों बिटिआर एकर्डआव जोङो 7.1 क्ल'जआव लिरनानै लाबोदों जे जायफोर बर'फोरा बिटिडि ओनसोलनि बाहेरायाव बख'बाग खालामनानै दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव बख'बाग खालामनानै दं बिसोरनो हानि मोन्थाय होगोन होननानै बिथांमोना लिरनानै लाबोदोंमोन नाथाय बिथांमोना बे बिटिआर एकर्डनि गोहोआव थासेयावबो बिथांमोना बेयाव उच्चेद खालामनायखौ बिथांमोनखौ होबथानो हानायखौ जों नुनो मोनासै आरोबाव फारसेथिं 7.2 क्ल'जआव दङ मा जायफोर माने खास लेन्डआनो जा गेजिं लेन्डआनो जा आरो वाटार बडिस जायफोरा माने दैमाजों खुरख'जानाय बा हमना ला सरकारि खास हा बा गेजिं हा जेरै भिलेज गेजिं रिजार्भ बेफोर हाखौ बिथांमोना मा खालामनांगौमोन दिनै जायफोरा इलिगेल इनक्रचमेन्ट होनदों जायफोरा बेदखलकारि बिथांमोननिफ्राय उच्चेद खालामनायनि बिथांमोना मेजारमेन्ट लानायनि बाथ्राखौ बुंदोंमोन दिनै बेखौ बिथांमोना मावफुंनो हायैखौ जों नुबाय आरोबाव फारसेथिं आरोबाव मा बुंबावदो फारसेथिं दङ 9.4 जिखिनि क्ल'ज जे 9.4 जिखिनि क्ल'ज जायफोरा एनडिपिफोर बिथांमोन दावहारु बिथांमोना जायफोरा नन हाइनियास आरो हाइनियास केसफोर दङ बिथांमोनखौ भारत सरकारजों आसाम सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ कनसिडारेसनाव लाबोगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनैसिम बिथां प्रमद बर'नि सरकारा बे खामानिखौ मावफुंनो हानायखौ जों नुनो मोनाखै आरोबाव बेराफारसेथिं बिटिआर एकर्डनि जिखिनि क्ल'ज दङ जेरै एनाक्सार 2 बे एनाक्सार 2आव नै दाखालिसो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिखिनि जोनोम सान बे जोनोम सानखौ जों फरायसा सान हिसाबै जों फालिलांबाय दा फालिलांनायाव बिथांनि मुङैनो जोङो मोननै इनस्टिटिउट लाबोगोन होननानै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे एनाक्सार 2 गभ अफ इन्डियाया जिहेतु मावफुंनो गोनां दंमोन जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि एट बर्मा
डिस्ट्रिक्ट बाक्सा बेयाव गायसननांगौमोन नाथाय जों खोनादों दाखालिसो जे जोंनि माखासे नेता जायफोरा बिटिआर एकर्डखौ सुक्ति खालामनानै लाबोबाय बिथांमोना हम सेक्रेटारि लेभेलाव राव सावरायलायनानै दाखालिसो जानुवारिनि 3 तारिख 2024 जिखिनि सावरायलायबाय बिथांमोना सावरायलायनायाव जों जिबायसा खोनाबाय जे उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि एट बरमा बेयो जानो गोनां जिखिनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे सेन्ट्रेल इउनिभारसिटिया बर्तमान जाथ'ला होननानै जों खोनाबाय थादों मानो खोनादों बे आं बुंनाय बाथ्रा नङा बे माइनुट्सआ बेहाय बिथांमोना जिखिनि सावरायलायनायनि जिखिनि माइनुट्स बे माइनुट्सआव बुंदो दिनैनि दिनाव जिखिनि 2009आवनो जे मणिपुराव माने जोंनि रिजनेल मोनसे केम्पास जेरै रिजनेल केम्पास अफ इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटि दंखायो होननानै बुंदो दिनैसिम बियो फुल प्रेजेन्ट जायाखै फारसेथिं आसामावबो गंनै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट दं होननानै बिथांमोना फोरमायदो जेराव बियो तेजपुरावबो दं बे तेजपुरा जोंनि नियारेस्ट माने उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दा बेनिखायनो बियो जोंनि बिटिएडिआ जिहेतु उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गोलैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टआ बिटिएडिआव गोलैयो दा बेनिखायनो माने उदालगुरिया नियारेस्ट माने तेजपुरनि आन्दार तेजपुर जिल्लानि सेराव दा बेनिखायनो बियो खाथि माने सेन्ट्रेल इन्स्टिटिउटआ जाया होननानै बुंबाय फारसेथिं बिटिआर एकर्डनि 6.5 क्लज जे 6.5 क्लजआव ए कालचारेल कमप्लेक्स काम सेन्टार अफ एक्सिलेन्स इन द नेम अफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म विल बी इस्टाब्लिश एट थुलुंगापुरि बे थुलुंगापुरियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै मोनसे कालचारेल कमप्लेक्स आरो सेन्टार बानायगोन होननानै बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों खोथादोंमोन दा बेखौबो जिखिनि मिनिस्ट्रि अफ कालचारेल बिनिफ्राय मोनसे फोरमायनाय बायदि बिथांमोना फोरमायनाय बायदि दाखालि बे फोरमायनाय बायदियै दिनैसिम माने जिखिनि कालचारेल कमप्लेक्स दङ बे कमप्लेक्सखौ दिनैसिम जों बानायनो थाखाय माने रेडि नङा बा आगजुग नङा होननानै अलरेडि माने भारत सरकारा माइनुट्सनि गेजेरजों बा हम मिनिस्ट्रिनि जिखिनि सेक्रेटारि लेभेलाव बेखौ फोरमायबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि गेजेराव एनआइटि नर्थ इस्ट रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स एट रौमारि चिरां डिस्ट्रिक्ट नेशनेल स्पर्ट्स इउनिभारसिटि स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया उदालगुरि बाक्सा एन्ड चिरां बेफोरबो जानाय नंला जाथावा माखासे खोथाखौ बुंदो फारसेथिं जोंनि बिटिआर ओनसोलावनो मा बुंबाय थादोंमोन जेरै जोंनो रेलवे फेक्टरि रेलवे माने रेलवे फेक्टरि बानायनो गोनां खोथा बुंबाय थादोंमोन जे जोंनियाव रेलवे इन्जिन दाब्बानि मोनसे फेक्टरि बानायगोन होनना बुंबाय थादोंमन नाथाय बेखौबो मिनिस्ट्रि अफ रेलवेनिफ्राय मोनसे स्पष्टबादि मोनसे खोथा बुंबाय दिनैनि दिनाव बिटिएडि ओनसोलाव रेलवे कच फेक्टरि बानायनायनि खुनु माने प्लेनिं गैया जेराव माने बङाइगावआवनो बियो मोनसे दंखायो आरो बङाइगावआवनो दा आपग्रेडेसन खालामनानै बेहाय 125 क्र'र होखानानै रेलवे फेक्टरि कचखौ बानायगासिनो दङ बर्तमान माने बिटिएडि ओनसोलाव रेलवे फेक्टरि खालामनायनि खुनु मोनसे प्लेन आरो पलिसि गैया होननानै बिथांमोना फोरमायदो दा बे माखासे बाथ्रा जा बिटिआर एकर्डनि क्लजफोरा बिदि माने मावफुंजायाखै आरो दा बिथांमोना बुंबाय थादों माने गेजेर बुंबाय थादों माने एनडिपि जिखिनि दावहारुफोर दङ बे दावहारुफोरखौ बहननायनि थाखाय जों माखासे माने सरकारजों सावरायलायबाय थादों खामानि मावबाय थालायदो होननानै बुंदो बिथां प्रमद बर' बिथाङाबो माखासे दाबि दैखांबाय थादों बिदिनो निउस बिजोंनि गेजेरजों नाथाय जों दाखालि माइनुट्सनि गेजेरजों जे माइनुट्सनि बाथ्राया जुदि सैथोमारबा दाखालि 3/1/2024 थारमाने जानुवारिनि 3 तारिख 2024आव सावरायलायनाय जिखिनि माइनुट्स बे माइनुट्सनि बायदिब्ला बेहाय मोनसेबो एनडिपिनि बाथ्राखौ बेयाव सावरायलायनायखौ नुवाखै दा बेनिखायनो जों नुदों मा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेसेबां जोङो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय बा जिखिनि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जों लाबोबाय दाबि खालामनानै बे दाबि खालामनाय मथा मथि 90% जिखिनि जोङो इन्स्टिटिउट लाबोनायफोरानो दिनै दाफुंनि लामायाव बा दाफुंजायैनि लामायाव बा भारत सरकारा होयैनि लामायाव दा बेनिखायनो आं खावलायो जोंनि माखासे नेताफोरखौ दिनै रायजोनि गेजेराव माखासे बाथ्राखौ स्पष्ट खालामनानै होनांगौ रायजोखौ बेले बेजे खालामनानै दिनैनि दिनाव माने रायजोनि मेगनाव धुला सारनानै खामानि मावनायखौ जों मोजां मोना आरो इउपिपिएलनि जिखिनि खामानि बे खामानिफोरा दिनै रायजोखौ थगायनानै खामानि मावनायसो जादों बिथांमोना बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनैनि गेजेराव खामानि मावनो हाया आरो बिटिआर एकर्डखौ बिथांमोना फुल्लि इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया बेयो थार जाबाय दा बेनिखायनो आं खावलायो जायफोर जातीय संगठननि नेताफोर दङ बे नेताफोरखौ आं खावलायो बे समाव बिथांमोना एसे रायजोनि खाथिराव जिहेतु माने मोनसे जातीय संगठननि बिबानगिरिफोर दङ दा बिथांमोना सावरायलायनायाव जुदि दंमोनबा बे दिनखालि आरो बै बाथ्रा माइनुट्सआ जुदि थारब्ला बिथांमोना रायजोनि गेजेराव स्पष्ट क्लियार खालामनानै होनांगौ दा बेनिखायनो बे बाथ्राफोरा जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावफुंजाला बे बाथ्राखौ दा ओंखायनो आं सानो बेफोर मोनसे बिफलता बेफोर मावफुंनो हायि एजेन्डाया बेनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों 17 बोसोराव बिपिएफआ सरकार सालायलांबाय नाथाय रावनोबो हानि पाट्टा होनाय जायाखै 3 बोसोराव इउपिपिएलआ हानि गोबां पाट्टा होदों होननानै बिथांमोना फोरमायबाय थायो
नोंगौ आंबो नुदो जे जोंनिनो बिटिसिनि इएम बिथां फेरेंगा बसुमतारी बा रनजित बसुमतारी बिथाङा बिपिएफनि गोबां नेताफोरखौ बा बिपिएफ सरकार 17 बोसोर सरकार खुंनाय समाव बिटिसिआव बिथां हाग्रामा मुलारि बिथाङा हानि पाट्टा होनो हायाखै होननानै बिथांमोना दाबि दिखांनानै रायजोनि गेजेराव फैनानै माखासे गोबां कागज होनानै जों हानि पाट्टा होबाय होननानै बिथांमोना डिक्लारेसन होलांबाय थादों जे रायजोनि गेजेराव जों आमुक होबाय तामुक होबाय हा होबाय एसेखिनि लाख होबाय होननानै बुंदों नाथाय आं ओरैनो मोनसे खोथाखौ बुंदों बिथांमोना एसे माने जाजमेन्ट खालामनानै बुङाखै बाथ्राखौ जे बिपिएफ सरकार थानाय समावबो गोबां हानि पाट्टा होदों नाथाय आयेननि गेजेरजों बबे हाखौ होजागोन आरो बबे हाखौ होनो हाया बेखौ नायनानैसो नोजोर बोनानै होदों जाय जिनिसखौ आयेननि गेजेरजों होनो हाया बे होनो हायै हाखौ बिपिएफ सरकारनि दिनाव रायजोखौ थगायनानै हा पाट्टा होदो होननानै थगायाखै बिपिएफ सरकारा बिपिएफनि दिनावबो गोबां हानि पाट्टाखौ होदों नाथाय दिनै फेरेंगा बा रनजित बसुमतारी बिथाङा एएम बिथाङा दिनै गोबां हानि पाट्टा होबाय होननानै बिथाङा खखना होदों दाखालिसो जोंनि सालबारि समस्तिनि बेन्दोङावनो थानाय कालमाटी रिभिनिउ भिलेज बे अन्थाइबारि गामियाव गोबां सुबुंफोरनो हानि पाट्टा होदों होननानै बिथांमोना माने कागज होलांदों नाथाय रियेलि कागजफोरा सैथोमारना हा पाट्टा होनाय जि कागज बे कागजआ सैथोमारना बे मोनसे प्रश्न जादों दा आं निउस बिजोंखौबो बेखौ खावलायो नोंथांमोना एसे सार्भे खालामनांगौ सार्भे खालामना रायजोनि गेजेराव स्पष्ट बुंलायनांगौ बे थारैनो रनजित बसुमतारी बिथाङा होलांनाय जि कागज बे फोरमानलाइफोरा आसलथे हानि पाट्टा नंमारगोन ना नंमारा बिथाङा आसाम लेन्ड रेभिनिउ एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 नि चेप्टार 10 नि बबे मोनसे क्लजखौ लानानै दिनै बे अन्थाइबारि हादानाव बिथाङा दिनै हानि पाट्टा होदों आं बेखौ नागिरनानै मोनाखै आरो बिथाङा जिखिनि कागज होदो बे कागजआ जोंनावबो मोनसे मजबुत मोनसे कागज दं नोंथांमोना बेखौ नुगोन बे कागजनि गेजेरजों बिथांमोना हानि पाट्टा होदों नाथाय हानि पाट्टाखौ ओरैबायसा होदों मा रेभिनिउ भिलेजनि नामखौ लिरलांदो कालमाटी भटार दाग नाम्बारा 320 आरो क्लासिफिकेसन अफ लेन्डआ भिजिआर दा भिजिआर लेन्डखौ दिनैनि दिनाव बिटिसि सरकारा होनो हानाय आसाम सरकारा होनो हानाय गोहोआव गैया होननानै जों मिथिगौ मानो मिथिगौ 2011 नि आं डेटखौ बावगारबाय बियो सुप्रिम कर्टआव 2011 सनावनो सुप्रिम कर्टआव बेखौ स्टप खालामना दोनदो जे जेसेबां भिजिआर आरो पिजिआर हाफोर दङ बे हाखौ सरकारा कुनु दिन व्यक्तिफोरनो सोरबा हा गैजायै सुबुंफोरनो होनो हाथ'नाय नङा होननानै बेखौ स्टप खालामनानै दोनदो जेराव आंनि गामियाबो काजितारी बे अन्थाइबारि गामिजोंनो एसे क्लस नांजाबनाय जोंनि गामियावबो बे रिजार्भआवनो बे भिजिआर रिजार्भआवनो जोंनाबो बाथौ मन्दपा दं मथामथि 5 बिगासो दा बेहाय जोंनि गामियाबो डाइरेक्टर अफ लेन्ड एन्ड रेभिनिउआव जों थांनानै सावरायलायनाय जादों बिथांमोना जोंनो स्पष्ट खोथाखौ बुंदो जे नोंथांमोना दिनैनि दिनाव बे हाखौ माने मियादि पाट्टा खालामथ'नो हानाय नङा बियो सुप्रिम कर्टआव हियरिं जाना दं नाथाय बेखौ भायलेसन खालामनानै दिनै फेरेंगाया बिथाङा आसाम लेन्ड रेभिनिउ एन्ड रेगुलेसन एक्ट 1886 नि चेप्टार 10 नि बबे मोनसे क्लजआव होलांखो बेखौ आं नागिरनानै मोनाखै जेराव बिथाङा जे रायजो राजानो दिनै हा पाट्टा होनायखौ जे लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट होआबालासिनो रायजो राजानो मा होनांदो बिथाङा पजिशन सार्टिफिकेट होननानै लिरना गालांदो थारमाने पजिशन सार्टिफिकेट माने मा पजिशन सार्टिफिकेट माने दखल खालामनाय प्रमाण पत्र नोंदि भिजिआर हाखौ बा नोंथाङा दि भिजिआर हाखौ दखल खालामनानै दं बिनिसो बिथाङा प्रमाण पत्र होनानै गालांदो जे नोंथांनो दि बे हाखौ पाट्टा होदो बे पाट्टा होनाय बिथाङा होनानै गालाङाखै मात्र बे बाथ्राखौनो बिथाङा माने रायजोनि गेजेराव माने गोबां खोथा बुंदो जे जोङो हानि पाट्टा होबाय नाथाय बे हानि पाट्टा नङा आं बुंनाय बाथ्रा नङा बियो बे बाथ्राया उइथ तथ्य हकारि आं बुंनाय बाथ्रा जाय बाथ्राया जे कालमाटी भटाराव होनाय 320 जिखिनि दाग नाम्बार कालमाटी भटार क्लासिफिकेसन अफ लेन्डआ जाबाय भिजिआर मियादि पाट्टा पिपि थानांगौमोन इयो क्लासिफिकेसन अफ लेन्डआ मा जानांगौमोन इयो जुदि मियादि पाट्टा बा लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट नङाबा मा जानांगौमोन बियो जुदि नोंथाङा जुदि मियादि पाट्टा होनायमोनबा पिपि पेरियडिक पाट्टा जानांगौमोन दा पेरियडिक पाट्टा आरो सानिया जानांगौमोन लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट दा बे लेन्ड होल्डिं सार्टिफिकेट जायाबालासिनो मा लिरनानै गालांदो बिथाङा माने पजिशन सार्टिफिकेट जास्ट माने दखल खालामनाय प्रमाण पत्र नोंथाङा भिजिआर हाखौ दि दखल खालामनानै जाबाय दं बिनिसो बेखौ प्रमाण पत्र होनाय जादों नोंथांनो दि मियादि पाट्टा होनांगौ बे हाखौ बिथाङा होनानै गालाङाखै दा बिथाङा बुंनाय जिखिनि दाबि खालामनाय बाथ्रा बे दाबि खालामनाया एइटान्ट फल्स आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै धुलिसात खालामनो धुला सारनानै रायजो राजाफोरखौ बिथांमोना थगायनो सानदों आरो बिथाङा कुनु दिन आथिखालाव सुप्रिम कर्टआ बेखौ जुदि खेवनानै होआबा सुप्रिम कर्टआ बेखौ जुदि फिन जुदि राय होआबा रनजित बसुमतारी नङा रनजित बसुमतारीनि सुद्ध बरक बिमा बिफायाबो बे हाखौ पाट्टा होनानै अबस्थायाव गैया होननानै आं सानो दा बियो थंखाय बिथांमोना फल्स बाथ्राखौ बुंबाय थादों लाखपुथि बायदियाव आसनिनि गेजेरजों इउपिपिएल आरो बिजेपिआ गोबां आसनि आइजोफोरनो होनायखौ नुनो मोननाय जादों बे समाव नोंथांमोना मा फोरमायो
आंनि हिसाबैबाथ' जिखिनि लाखपति जिखिनि बायदेव आसनि जिखिनि एप्लाइ खालामबाय दं बा रायजो राजाफोरखौ बिथांमोना लानानै बा जोंनि जिखिनि महिलाफोर बे महिलाफोरखौ बिथांमोना लाखपति आसनिनि गेजेरजों महिलाफोरनो जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो गोबां रां अनसुंथाइ होनानै जौगाहोनो बिथांमोना सिन्था खालामदो बे मोजां बाथ्रा आइजोफोराबो सेल्फ हेल्प ग्रुपआबो मोनोबाबो बियो मोजां बाथ्रा नाथाय बियो मोनसे आसाम सरकारनि मोनसे आसनि बिटिआर सरकारनि मोनसे आसनि नङा बे आसाम सरकारा मोनसे लाखपति बायदेव मोनसे स्किम आसनि खालामदो बे लाखपति बायदेव आसनिनि गेजेरजों नोंथांनो मोनसे स्किम होगोन दा बे स्किम होयोबा आसलते लाखपति बायदेव जिखिनि स्किमनि जिखिनि आसनिनि जिखिनि क्राइटेरिया बे क्राइटेरिया आसलते खसाके मोनमारनाय लामायाव गैगोना गैया गोबां आइजोफोरा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरा दिनै मोननाय लामायाव गैगोना गैया बे मोनसे प्रश्न जादों मानो होननानै बुङा दिनै आसाम सरकारा बे लाखपति बायदेव जिखिनि आसनि बे आसनिनि गेजेरजों जोंनि जिखिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि जिखिनि महिलाफोर दङ बिथांमोना रां होगोन प्रथम रांखौ गिबि इनस्टलमेन्ट हिसाबै बिथांमोना 10,000 रां होगोन बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा बे लाखपति बायदेव आसनिनि जि मोनसे स्किम इयो बे स्किमनि बियो क्राइटेरिया बे क्राइटेरियाव जोंनि महिलाफोरखौ बिथांमोना मा बुंदों जे नोंथांनो सिगांनो फार्स्ट इनस्टलमेन्टखौ होगोन बिथांमोननो 10,000 मा खालामनांगोन जाय समाव जोंना माने बोथोरा माने खरां बोथोर अखा गैयै बोथोर बे समाव महिलाफोरखौ मा खालामदो सोब गोबां महिलाफोरखौनो आइजोफोरखौ मा खालामदो दिनै बिथांमोनखौ दंफां गायनो होदो दंफां गायनायनि उनाव मास मोनसेनि उनाव बिथांमोनखौ मा खालामदो बिलाइआ माने मोननैनिफ्राय मोनब्रै जागोन ना जायाखै दालाया मोननैनिफ्राय मोनब्रै जागोन ना जायाखै बेखौ फट' दिखांबाय थानो होदो दा बेयाव बाथ्राया ओरैसो जादों जाय समाव खरां बोथोर जाय समाव जोंना बैसागोनि सिगां जोंनि बिफां लाइफाङा गोबां बिलाइ सिरियो दालाइ बिलाइया सिरियो बे समावसो माने सरकारा मा खालामनो होदो दंफां गायनो होदो दंफां गायखांनायनि उनाव बिथांमोननो मा होगोन 10,000 रां आसनिखौ होगोन बिथांमोना 10,000 रां मोनखांनायनि उनाव नोंथाङा बे लाखपति बायदेवनि जिखिनि आसनिफोर दं बे आसनिखौ मोनसे सिलेक्सन खालामना लानांगोन सिलेक्सन माने 10,000 रांजों नोंथाङा मा खालामनांगोन माबा मोनसे आसनि मोनसे स्किमखौ बासिनानै नोंथाङा खामानि मावनांगोन जेरै हमना ला हांसो फिसिनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय मोसौ फिसिनाय फारौ फिसिनाय अनेक माने खामानि दं बेयाव बे खामानिखौ नों आसनिखौ खामानिखौ बासिनानै नों खामानिखौ मावनांगोन खामानिखौ मावखांनायनि उनाव 10,000 फैसाजों जुदि मावनानै नोंथाङा जुदि दिन्थिनो हायोबा नेक्स्ट बोसोराव नोंथांनो 12,500 होबावगोन 12,500जों बे खामानिखौनो एखे खामानिखौनो मावनांगोन नोंथाङा एखे खामानिखौ मावखांनायनि उनाव नोंथाङा आरो मा खालामबावनांगोन नेक्स्ट 3 बोसोराव नोंथांनो आरोबाव 12,500 फैसा होबावगोन टटेल 10,000 12,500 आरो 12,500 नोंथांनो 35,000 35,000 रां नोंथांनो होनाय जागोन सरकारा 35,000 रांजों नों बायदेवा जायफोर बायदेवा बेखौ मोनगोन बे मोनगोन बायदेवफोरा मा खालामनांगोन बेयो लाखपति जानांगोन दा होमबा 35,000जों लाखपति जागोन हागोन ना हाया बे मोनसे प्रश्न जादों आरो खसाके महिलाफोरा मोनमारगोन ना बे मोनसे प्रश्न जादों दिनै बिथांमोना सोर बायदेवफोरा बे स्किमखौ क्वालिफाइड जागोन बे क्वालिफाइड जागोन क्राइटेरियाखौबो बिथांमोना बेयाव स्पष्ट लिरखानानै होदों बे आं बुंनायनि बाथ्रा नङा बे आसाम गभर्नमेन्टआ होनाय जिखिनि क्राइटेरिया बेनि बाथ्रा आं गोबां क्राइटेरियानि बाथ्राखौ बुङा जे समनि जिहेतु आंखाल आं मोननैसोल' ओरैनो क्राइटेरियाखौ बुंदो जे सेकेन्ड नाम्बाराव दङ एप्लिकेसन शुड हेभ नो मोर देन 2 चिल्ड्रेन थारमाने जायफोर एप्लिकेन्ट जागोन जायफोर बायदेवा एप्लाइ खालामगोन बे एप्लाइ खालामनाय आइजोफोरा मा जानांगोन सानैल' माने खुदिया थानो नांगोन बे सानैल' खुदियानि गेजेराव आइजोआ मा जाबावनांगोन बे आइजोआ मा जानांगोन सासे खुदियाया मा जानांगोन हिन्जावसा जानो नांगोन बेयाव लिरखानाय दं बाथ्राया जुदि हिन्जावसा गोजा माने हौवासा गोजा जायोबा बेबायदियाव मोननायनि लामायाव गैया मानो होनबा हिन्जावसा जानांगोन बे हिन्जावसाखौ नोंथाङा फरायसालियाव एडमिसन होगोना होआखै बे बाथ्राखौ बेयाव लिरनांगोन दा बेनिखायनो सानै हौवासा गोनां आइजोफोरा सानै फिसाज्ला गोनां आइजोफोरा बे मोनगोन ना मोना बे प्रश्न जाबाय 10,000 रां आसनिखौ होगोन बिथांमोना 10,000 रां मोनखांनायनि उनाव नोंथाङा बे लाखपति बायदेवनि जिखिनि आसनिफोर दं बे आसनिखौ मोनसे सिलेक्सन खालामना लानांगोन सिलेक्सन माने 10,000 रांजों नोंथाङा मा खालामनांगोन माबा मोनसे आसनि मोनसे स्किमखौ बासिनानै नोंथाङा खामानि मावनांगोन जेरै हमना ला हांसो फिसिनाय दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बोरमा फिसिनाय मोसौ फिसिनाय फारौ फिसिनाय अनेक माने खामानि दं बेयाव बे खामानिखौ नों आसनिखौ खामानिखौ बासिनानै नों खामानिखौ मावनांगोन खामानिखौ मावखांनायनि उनाव 10,000 फैसाजों जुदि मावनानै नोंथाङा जुदि दिन्थिनो हायोबा नेक्स्ट बोसोराव नोंथांनो 12,500 होबावगोन 12,500जों बे खामानिखौनो एखे खामानिखौनो मावनांगोन नोंथाङा एखे खामानिखौ मावखांनायनि उनाव नोंथाङा आरो मा खालामबावनांगोन नेक्स्ट 3 बोसोराव नोंथांनो आरोबाव 12,500 फैसा होबावगोन टटेल 10,000 12,500 आरो 12,500 नोंथांनो 35,000 35,000 रां नोंथांनो होनाय जागोन सरकारा 35,000 रांजों नों बायदेवा जायफोर बायदेवा बेखौ मोनगोन बे मोनगोन बायदेवफोरा मा खालामनांगोन बेयो लाखपति जानांगोन दा होमबा 35,000जों लाखपति जागोन हागोन ना हाया बे मोनसे प्रश्न जादों आरो खसाके महिलाफोरा मोनमारगोन ना
बे मोनसे प्रश्न जादों दिनै बिथांमोना सोर बायदेवफोरा बे स्किमखौ क्वालिफाइड जागोन बे क्वालिफाइड जागोन क्राइटेरियाखौबो बिथांमोना बेयाव स्पष्ट लिरखानानै दो बे आं बुंनायनि बाथ्रा नङा बे आसाम गभर्नमेन्टआ होनाय जिखिनि क्राइटेरिया बेनि बाथ्रा आं गोबां क्राइटेरियानि बाथ्राखौ बुङा जे समनि जिहेतु आंखाल आं मोननैसोल' ओरैनो क्राइटेरियाखौ बुंदो जे सेकेन्ड नाम्बाराव दङ एप्लिकेसन शुड हेभ नो मोर देन 2 चिल्ड्रेन थारमाने जायफोर एप्लिकेन्ट जागोन जायफोर बायदेवा एप्लाइ खालामगोन बे एप्लाइ खालामनाय आइजोफोरा मा जानांगोन सानैल' माने खुदिया थानो नांगोन बे सानैल' खुदियानि गेजेराव आइजोआ मा जाबावनांगोन बे आइजोआ मा जानांगोन सासे खुदियाया मा जानांगोन हिन्जावसा जानो नांगोन बेयाव लिरखानाय दं बाथ्राया जुदि हिन्जावसा गोजा माने हौवासा गोजा जायोबा बेबायदियाव मोननायनि लामायाव गैया मानो होनबा हिन्जावसा जानांगोन बे हिन्जावसाखौ नोंथाङा फरायसालियाव एडमिसन होगोना होआखै बे बाथ्राखौ बेयाव लिरनांगोन दा बेनिखायनो सानै हौवासा गोनां आइजोफोरा सानै फिसाज्ला गोनां आइजोफोरा बे मोनगोन ना मोना बे प्रश्न जाबाय बिनि उनाव मा होनदो 5 नाम्बार क्राइटेरियाव लिरदो बिथांमोना वमेन हेभ नट प्रिभियासलि रिसिभ ए बिजनेस लन फ्रम एनी स्किम आर एलिजिबल जायफोर बायदेवमोना 2021 इं मायथाइनि सिगां माइक्र' फाइनान्स लन दं बिजनेस लनफोर दङ बा बन्धन लनफोर दङ बै आइजोफोरा दिनैनि दिनाव बे स्किमखौ मोननाय जानाय नङा होमबा जोंनि नोजोरावथ' गोबां आइजोफोरा मा जादों दिनै माइक्र' फाइनान्स लन दं होननानै जों सानो दा बेयो मोनसे क्राइटेरिया आरोबाव फारसेथिं बुंखादो इलेक्सननि सिगां कुनु लाखपति बायदेवमोना कुनु आसनि बे लाखपति बायदेव आसनिखौ बिथांमोना मोननाय जानाय नङा दा होमबा नोंथांमोना साननानै नायदो दिनैनि दिनाव जिखिनि क्राइटेरिया सोनानै होदो बे क्राइटेरियानि गेजेराव खसाके जोंनि आइजोफोरा गोग्लैजोबो ना जुदि गोग्लैजोबोबा खसाके जोंना मोनजोबगोन ना आरो जाय आसनिया आसाम गभर्नमेन्टनिसो आसनि बे आसनिखौ लानानै बिटिसि सरकारालाय पलिसि बा इउपिपिएल जि राजनिति हान्जाया दिनै रायजोनि गेजेराव हाबनानै जों आमुक होगोन तामुक होगोन होननानै बिथांमोना खोथा होनायनि मा उद्देश्य दङ दिनैनि दिनाव माने इउपिपिएल सरकारा बिटिसिआव बिथांमोना कुनु माने निजा मोजां माने प्लेनिं आसनि गैया बिथांमोना रायजोनो होनो हानाय दा बेनिखायनो लाखपति बायदेव आसनिनि गेजेरजों जों जेसेबां रायजो राजाफोरा सिन्था खालामदो बे सिन्थाखौ जुदि बे क्राइटेरिया आसाम गभर्नमेन्टआ होनाय जिखिनि रुल एन्ड रेगुलेसन बे रुल एन्ड रेगुलेसनखौ जुदि नायोब्लानो दिनै लाखपति बायदेव जानो सिमां नुनाय जिखिनि महिलाफोर दं बिथांमोना बेनिफ्राय जानगार जागोन आरोबाव बे आसनिनि जिखिनि क्राइटेरिया बे क्राइटेरियाव गोबां आइजोफोरानो मोननै लामायाव गैया बेनिफिट जानाय नङा दा बेनिखायनो बेनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जाया बांसिन बेनिफिट जागोन होननानै जों सानो आरो बेखौ जोबथारनायाव मोनसे कुइसन लकसभा बिसायख'थियाव खाम्फा बरगयारि बिथाङा बेसेबांसो भट लानानै देरहासार जानो हागोन आंनि बायदिब्लाथ' जों जिखिनि नुदो दा दिनैनि दिनाव खाम्फा बरगयारि बिथाङा दिनैनि दिनाव मथा मथि फ्राय जों थांनाय जिखिनि एमपि इलेक्सन थांनाय जिखिनि जोंनि प्रमिला रानी ब्रह्मनि जिखिनि इलेक्सन आरो दानिखौ जों नोजोर बोनानै थांनायाव जों जेसेबां मोनदों थांनायाव जोङो आसलथे इउजि ब्रह्म बिथांनिख्रुइ बा इउपिपिएलनि केन्डिडेट बिथांनिख्रुइ जोङो मथा मथि 1,40,000 बारा मोनखादोंमोन दा एबारनि जिखिनि एबारनि थौआ एसे आलादा हिसाबै जिहेतु रायजो राजाफोरा जोंनिसिम एसे ढौ लाबोदो बा ढौ फैदो जा रायजो राजाफोरा जोंनि बिटिसिआव जे बिपिएफनि अनगायै कुनु लामा गैया राहा लामा गैया बिटिसिखौ जौगानांगौबा बिटिसिखौ फोथांना लाखिनांगौबा जिहेतु बिपिएफखौनो सरकाराव लाबोफिननांगोन बे थांखिजों जिहेतु नोजोर बोदो बेनि हिसाबै आंनि नोजोराव फ्राय बिथां जयन्त बसुमतारिनिख्रुइ जोंनि खाम्फा बरगयारि बिथाङा 3.5 लाखनि बारा भटआव देरहागोन होननानै जों मिजिंथियो आरो गोबाङानो बुंदों सालबारि ओनसोलाव बिपिएफआ जोबस्रांलांबाय होननानै दिनैनि दिनावथ' नोंथांमोनानो स्पस्ट नुदों बिपिएफआ अबे मोनसे मिनिङाव जोबलांदों बेखौ बुंबाय थानाय बाथ्राखौ आं दिनै मिनिंखौनो नागिरना मोनाखै जाय बिथांमोना साफा सानैया माने गावनि उदैनि थाखायल' बिथाङा सिन्था खालामनानै दिनैनि दिनाव माने गुबुन हानजायाव थांदो बिथांमोना बेखिनि खोथाखौ बुंखागोन कारना जाहैबाय 17 बोसोर लुटि बुटि जानाय सुबुं होनबा दिनै जायफोर सुबुं थांनो दिनै एमसिएलएनि खोथा जय मुसाहारि आदानि खोथायानो बुं बिथाङाबोथ' बिपिएफखौ 17 बोसोर बिथाङा लिडिं खालामदोंमोन दिनै बिथाङा मोनसे अभियोग होबाय थादों मा जे बिपिएफआव दिनै गणतन्त्र गैला धनतन्त्र होननानै सोलिदों होननानै बुंबाय थादों दिनै धनतन्त्र सोलिदोंना 17 बोसोराव बिथां जय मुसाहारि आदायानो गावनो राजतन्त्र हिसाबै खामानि मावोमोन मानो होननानै बुङोबा दिनै सालबारि साब डिभिजननि आन्दाराव सालबारियाव जोंना मोननै समस्ति दं मथंगुरि आरो सालबारि समस्ति बेयाव
सालबारि समस्तियाव 10 जन माने भिसिडिसि चेयारमेन दङ आरो मथंगुरि समस्तियाव 10 जन भिसिडिसि चेयारमेन दङ 10 जन भिसिडिसि चेयारमेन ओजोंनि 10 जन जोंनि 10 जन 20 जन भिसिडिसि चेयारमेन 20 जन भिसिडिसि चेयारमेननि गेजेराव बिथां जय मुसाहारियानो गावनो राजत्व खालामनानै 15 जन भिसिडिसि चेयारमेनखौ हारसिंनो होयोमोन बिथाङा साबाखौल' जों बिपिएफनि गेजेराव सावरायलायनानै होनो मोनोमोन बिहार बिथाङानो बेयाव राजतन्त्र हिसाबै सोलिलाङोमोन आरोबाव दिनैनि दिनाव नोंथांमोना जों गोबां निउस पर्टेलखौ नुदों दिनैनि दिनाव जोंनि जुदि बिपिएफनिफ्राय इउपिपिएल हानजायाव जुदि साबा बा 40 जन बा हमना ला 30 जन बिदि जुदि मानसिफोरा सुबुंफोरा जुदि हमना ला इउपिपिएलआव जुदि जगदान जाहैबा दिनै बुङो माने गोबां लाख लाख मानसिफोरा दिनै माने बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय होननानै बुङो नाथाय जोंनि बिपिएफ हानजायावबोदि इउपिपिएल हानजानि गोबां मानसिफोरा दिनै माने जयनिं जाफैगासिनो बेबो जिनिसा जोंनि पर्टेल चेनेलफोराव दिनै प्रकाश जायाखै दा प्रकाश जायाखै नालाय जोंनि माखासे मानसिफोरा दिनै जोंनि जिखिनि मबाइलफोराव जोंनि ग्रुपावल' बेखौ शेयार खालामलायबाय थानाय जादों दा बेनिखायनो बेखौ खायफा नेताफोरा नुदोंबाबो राजनितिनि ससमा गाननानै बिथांमोना नुवाखै दा बेनिखायनो बे बाथ्राखौ माने बिपिएफआ जोबस्रांनायनि बाथ्राखौ बुंदों नोंथाङा दिनै सार्भे खालामनानै नाय बर' एरियायाव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव दिनै जिबायसा दोहौ फैदों इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफखौ समर्थन खालामनो बेबायदि दोहौआव सोरबा साफा सानै उदैनि सानग्राल' गावनि राजखान्थिनि थै मोनलोङाबा थांनानै थायै नेताफोराल' दिनै सिन्था खालामनानै पावारनि थैखौल' मोनलोङाबा थानानै नेनानै थानो हाया बे लावलुवारफोर बायसा नेनानै थानो हायै सुबुंफोराल' दिनै बिपिएफखौ नागारनानै दल नागारनानै बिथांमोना पावारनि थै लोंनो थाखाय थांग्रा सुबुंफोरा दिनै माने बिपिएफआ जोबस्रांनायनि लामायाव होननानै बुङोबा सालबारि समस्तियाव बियो माने जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन माने बोरमाया जाया माखौ फाग्लाया बुङा माखौ बे बाथ्राखौसो जों बुंनांगोन आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना नाय जोंनि सालबारि ओनसोलाव सालबारि समस्तिनि बेन्दोङाव जेसेबां रायजोफोरनि जिखिनि धौ गोबां मानसि सुबुंफोरा रोजा सुबुंफोरा दिनै माने जोंनि दलाव जगदान जानानै दिनै खामानि मावदों ग्रासरुट लेभेलाव दिनै नोंथांमोना नाय ग्रासरुट लेभेलाव जोंनि ओनसोलाव दिनै बिपिएफनि अनगायै गुबुन हानजाफोरा दिनै रायजोनि गेजेराव दिनै मेल मिटिं खालामाखै जों बिपिएफ हानजाया बांसिन रायजोनि गेजेराव हाबै जों मेल मिटिं खालामगासिनो दङ होमबा दिनै जोङो बबे मोनसेयाव खमि जानानै दङ नोंगौ जोंहा धोन सम्पति गैया दा सरकारावबो गैया बिथांमोना धोन सम्पति दं खाना जानो फैसा थाखा होनानै जोङो बिथांमोना माबायदों दा जों खोनादों मा जोंनि माखासे सुबुंफोरखौबो दिनै मा खालामबाय थादों बिथांमोना माने रांनि प्रल'भन होनानै थाखा फैसानि प्रल'भन होनानै जोंनि बायनायनि सिन्था खालामदों नाथाय दलनि मोजां सैनिका दलनि मोजां उद्देश्य थानाय सुबुङा दलखौ मोजां मोनग्रा सुबुङा सोरबा व्यक्तिखौ मोजां मोननानै बिनि उन खारा दिनै जय बिथांदों जाय बिथांमोना थांदों दिनै बिथांमोना दलखौ मोजां मोना बिथांमोना व्यक्तिखौ मोजां मोनो बिथांमोना पावारखौ मोजां मोनो बिथांमोना गोहोखौ मोजां मोनो बिथांमोना गोहोनि थैखौ सोबनानै थांना थानो लुबैयो दा बेनिखायनो बिथांमोना बै व्यक्तिनि सुबुंनि उन खारो खारन जोंनि बिपिएफनि जिखिनि आइडिय'लजि बिपिएफनि जिखिनि थांखि बे थांखिया जाबाय मा जोङो प्रथमानो जाबाय जोङो दलनि उनावसो व्यक्ति ओंखायनो जोङो प्रथम दलखौ मोजां मोनो दलनि उनावसो जों व्यक्तिखौ मोजां मोनो ओंखायनो जोङो सोरबा व्यक्तिया जुदि हमना ला बिपिएफ गारनायावनो दिनै बिपिएफआ जोबलांगोन बे नङा बिपिएफआ जेब्लासिम बिटिसिआव माने सुबुं थांनानै थागोन जेब्लासिम बिटिसिआव सासे बोराय बर'आनो जा मुस्लिमानो जा बाङालियानो जा जायखिजाया सासे सुबुं थांनानै थागोन अब्लासिम माने बिपिएफआ थांनानै थागोन कुनु दिन थैनाय नङा बियो स्पष्ट खोथा जोबथारनायाव मोनसे कुइसनबाव एमसिएलए जय मुसाहारिखौ आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया बिपिएफनि आफादगिरिया बाखिराम होननानै बिथाङा मानि थाखाय बुंदों दा बिथांखौ बाखिराम होननायनि जिखिनि बाथ्रा बाखिराम मुसाहारि होनबाय थादों जय मुसाहारि माने बाखिराम मुसाहारि बे बुंनायनि बाथ्राया नोंथांमोना जुदि ग्राउन्डआव थांबा एसे खोनागोन बाथ्राखौ जे बिथाङा जोंनि गेजेरावबो जों मेल मिटिं खालामबा जे सालबारि समस्तिनि आन्दाराव जों मेल मिटिं खालामबा गोबां प्राइमारियाव ओरैबायसा अभिजुग खोनायो जे अभिजुग जे जय मुसाहारिया एसेखिनि थाखा लांदोंमोन बे थाखाखौ होफिनगोन ना होफिनाबा खिन्थु जों गैया जय मुसाहारिया जेब्लासिम दलाव थायो जों गैया थारमाने गोबां कमप्लेन होबाय थादों सोरबा माने मोसौ बोरमा फाननानैबो माने बे फाननानैबो लानाय थाखाखौ बिथाङा थाराव लांथ'यो थाराव लांनायनि उनाव बिथाङा मारिफिना बे बाथ्राखौ बुंबाय थादों जोंबो माने बेसेबां सैथो जों नुनो मोनाखै खिन्थु जोंखौ अभिजुग होयो जे प्राइमारि लेभेलाव जुदि थाङोबा गामि ओनसोलाव थाङोबा बेखौ अभिजुग होयो जे गोबां सुबुंफोरनि मा जायो थाखा दार लाबोनानै दिनैसिम माने बिथाङा माने पेड खालामाखै हयरेस
आंबो सासे ब्लकनि प्रेसिडेन्ट हिसाबै आंनि प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय जिखिनि प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारि साबासोनि आफादगिरि नेहाथारिखौ फैसा दाहार लांनानै बिथांमोनखौ बाखि मारियैखौ नै दाखालिसिमहालागै जों मिथिदों बिथाङा इउपिपिएलआव थांनायनि उनावसो बे बाखिखौ जोङो एसे मारिनायखौ एसे खोनाबाय थादों खिन्थु इउपिपिएलआव थाङैनि सिगां बिपिएफआव जेब्ला थादोंमोन स्पस्ट' आंनि मिटिङावनो आं जेब्ला मिटिंखौ सालायो बे समावनो माने प्राइमारिनि आफादगिरि आरो नेहाथारिया बे बाथ्राखौ बुंबाय थायो जे माने आंनि एसेखिनि हाजार लांदोंमोन सारा मब्लागोन बिथाङा जुदि बेखौ बुङोबा फटनो माने रागा जोंनानै मोनसे खोथाखौ बुङो माने मा फैसानि खोथाखौ बुंबाय थायो दा बेनिखायनो सारा बै अभिजुग माखाखौ बै बाथ्राफोरखौ सारनि सेराव जोंनि गोबां फैसा मोननो थानाय रां दाहार मोननो थानाय सुबुंफोरा मा खालामदो सारनि गेजेराव सारनाव थांनानै बेखौ कमप्लेन होदो दा कमप्लेन होनायनि थाखाय बाखि मारिनि थाखाय बेखौ मा दोनदो जय मुसाहारिनिफ्राय सारा बेखौ बाकिराम मुसाहारि होननानै नामखौ दोननाय जादों आरो दा बेनिखायनो बथ'य बाकिराम मुसाहारि नामा सारा बेयावनो थादो आरो बिथां जय मुसाहारिनि बाथ्राया खावलायदो जे आं बिटिसिनि क'क्राझार समस्तिनि बाखिन्दा जिखिनि रायजोफोर दङ मोनसे बेखौ खावलायो बे फैगौ 7 मेआव जानो गोनां जिखिनि लकसभानि जिखिनि बिसायख'थि बे लकसभानि बिसायख'थियाव गोजोन खौसेथि आरो थामोनथायनि थाखाय समान जौगाथाय आरो समान जौगानायनि थाखाय जोङो जाहाथे गासैबो बिटिसिखौ बासायना लाखिनो थाखाय 6 सिडिउलखौ बासायना लाखिनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव 7 मेआव जानो गोनां जिखिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथांमोना गासैबो नोंथांमोननि जिखिनि बेसेन गोसा भट बे भटखौ नांगोलनि सावगारियाव होयो आरो नांगोलनि सावगारियाव होनानै बिथां खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहासार खालामो आरो बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय आङो नोंथांमोननि बिजोंनि गेजेरजों आङो आखाइ खबजबनानै गुरै खावलायहरबाय आरो गोजोन नंगौ बिथाङानो जाबाय सालबारि ब्लक बिपिएफनि आफादगिरि बिथाङा सासे गोख्रों मावथि हिसाबै दासिमहालागै खामानि मावगासिनो दं बे समाव बिथाङा माखासे राजनितिकनि बागै माखासे गुवारै खोथा बिथाङा बिथाङा फोरमायबाय बे समाव दंफैयो आङो सालबारिनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां